हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय दिनैनि भिडिअआ मा दिनैनि भिडिअआबो आंना जानायनिनो आरो नोंथांमोना लुगैना दिनैबो फंबायनि न'आव आलासि जानो फैदों आरो आङो ओमफ्राय संगासिनो नै आं माबा माबि ओमफ्राय दिनाबो जानायनिल' आरो आइटेम्स माखानाय बिराद गोबांथार बानायदों जोङो आइटेम्स माखाखौ नोंथांमोना नुबाथाय जानो लुबैनाङा आरो आं खोन्थानि मा आइटेम्स दङ दिनैनिया माने जोंहा दिनैयो बिब'बो फैदो आंबो फैदो ओमफ्राय बिब' सासे दंफैखायो आरो बिब' बिनानाव साथाम दङ जों दा ओमफ्राय न'आवथ' सासे दंखायो बिनानाव उन्दै ओमफ्राय नैबेयाव आं मा बानायगासिनो सिनायदो ना मायो कालार होथ'वाखै बोरैबा गाव गावनिबो होआ जायो बेसे गोथाव जानोसो लुगैलायगोन दा सोरबा सोरबा हाहा सना तुku Hai Kabnोसो नागिरो गावआ मैगं हागासिनो इस्कसजों आलु भाजा निरामिस नैबे मैथाजों ना आरो मैथायानो मोननैखा दिनैनिया मैथा बांगालजों नाथुर गोरान एवबावगोन ओमफ्राय नैबेयाव अमा बेदरजों आलु संगासिनो आरोना भाजा मस्ला मस्लिखौ दहायनो देखादोंमोन अमा बेदरा जाब्रां सावना दोनदो देथ'वाखै आंखौ माबा माबि होनबाय दं मैनि खारबाय साला ओरैनो फुलबाहा जि साफा बारना नंखायो नै मेथाइ जानि र' नै मेथाइ लाबोदोंमोन भुजिया बुन्दा भाजा निमकि Ube, apa lagi sudah? Saya ini yos Thai Hah? मैथा बांगाल ओइ र' नै नाथुर गोराना बे मा फिसायाव सोनानै हरदो आइया गुरनाय नाथुरा एवफ्रामलायाबो जागोन खोमा सं नङाबा बै साराय मोनसे एवफ्रामनो हागोन आरो मैगंआनो एसेल'थार जाबाय सं जि मोदोमखादों नाथुर गोराना बाथोन जानोसै हिट जागौमोन खोमालै एसेल'थार मैथायानो जि गोथाव मोनखादों दाख्लै गोथाव मोनसै नाथुर जि गोरलै गोरानजों Silpi जानोसै नै सिलापि आइमोना बाजाराव थांदोंमोन लाबोफादो हे आगरानो माबा गोथाव तमे
Có mẹ. Làm nha. À xin đi. Anh đi đây nào. À rồi này là bây giờ thời gian đi play. Rồi cứ bắt đầu. Sao vậy thế? Cái thời gian này nhìn khi ra lại, phu gia ra lại, bunda phá ra lại, selfie ra lại. Langsung dah stop sih cuma. Di sih dah stop sih. 항상 지 무장 가. 네. 에이, 네 있어 봐. 항상 막아야. Này là cái thì này item makaya. Này. Asar ya? Mizing. Garis lain apa inang kana? Rupiah dong ini. Kumai men kelai nih aduh mana? Này Miramis Pasar ya. Right, này bây giờ mấy thằng dân này các bạn thật ra đấy mấy thầy sẽ không ra đấy. Cái này bây giờ em bu bây giờ. Cái này bây giờ oma bây giờ alu. Này bây giờ đan những thứ xem phải. Rồi mình sẽ đồng quay này. Này bây giờ mấy thằng bằng cái dân natur. Natur cái cái bài này như thế. Sim mưa đêm khá để natur cái là bát thân ra nó sẽ sim mưa ra khá mình. Lỡ này bây giờ đồ này bây giờ mình sẽ. Si hít ra khá cái này nè. Này đứa. Ini party aja bae mana sengha abo sasian new baby mansigen are pregnant oमफ्राय बारा दिन गैला ओंखायनो जोंहा abo गेदेरा बे abo सासेखौ जाहोफैदो आरोना ओमफ्राय गावसानावनो लिंहरदोंमोन माने बियो थांनो हानाय नंलाना दा बेफोरबायदि ओंखायनो बेयावनो लाबोनानै जाहोफैबाय जोंहाबो दाख्लैबावो लिंहरदोंमोन ओमफ्राय बिनिनो एसे पार्टी बानायदो आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय जोंहा निउ बेबी मोनलायसिगोन ओमफ्राय बिराद थाइखादो आरो लेसु फिथाइयानो जाख'लायनो हायो मोनजासिगोन मोनबाथाय उदै सागुलायनाय बे मोनसे ओमफ्राय नैबे खैजाबो जि थाइखादो फ्रौनो फांथाम ना मा दङ फिसासो माखा दिन्दां जागासिनो नै फिसाजो सानैया दिन्दां जागासिनो हाय लाय हाय Sia Tina and Sia này phát ra dàn xí thế ạ Micia Rai kodrai biyo songa khawa oरैनो बाजाराव थांना फैनानै दासो मा माने जों एसे साफा संना दोनदो गथ'खौ लाबोनो होनायखौ रागा जोंनि स्कुलनिफ्राय नै बुरजाखौसो नायना लाखायो आंना दा ओंखामबो जानो हानाय नङा फाजा जायो ना सलटेन सोरो दासो मोनफैदो नै सानैया आरो फैबाय ग्रोब नैहानि खामानि माबा ini मा खामानि एकाउन्ट फैयाव जाबाय ओमफ्राय खुलिबोबाय माथो फन नाम्बारा बबेबा एकाउन्टाव दंखाबावो नोंसोरा जायाखै खुलिखानाय दङ एकदमबारे गाज्रि सिंगार दं मासुला गाज्रि सिंगार दंना इयावबो सिंगार दं या इयाव गैयामोन आरो गैला जोब्बाय हा ओमफ्राय हराव जोब्बाय खिन्थु सोंनाय नै माबानिया हागाबारियाव दङ हागाबारिया दिनै हानाथ' 30 दिनैथ' दिनैनो खोमा दिनै खेलायानो मालाथ' दिनै उनसो खेलाया होमबा दिनै लास्ट दिनैसो माल बायदिसोरो खेलाफैना दंलै हिनजाव मानसि नामा सुनिता नामा ओमफ्राय सासे नामामोन
बाय सबबो आं संनाय गोथाव जादोंना जायाखै गोथाव जायाखै गारहर सोरबा होदोंमोन दहाय फेसबुकआवबा मानो जादोंबा गैला इफागो सोरनिबा आगो कारनबो दिनै आं संनायखौ गोथाव जायाखै बेखौ जानाय दिनै आं गुमैनावसो सोंदोंमोन ना नोंना भिडिअ सोना लाजोबाखै मावगासिनो दे खबर लाबाय था दे बिदि जाखायो सं मैथा बांगालालाय गासैनो 400 खालदे 400 थांगोन सावाय 400 मा बिरबोदो आनो आंना गावनावनो मोननो दंखायोलै लाबोल'सो बुस्थुखौ नोंसो थांगोन नाला गावनाव मोननो दंखायो आंना खिन्थु गैया नोंखौ होनबा ना ओमफ्राय ओइ ओमफ्राय उनावहाय मिजिंनाय मोखा थैयानो मोनसै आंना जाखायो दा न'बो खानो हाबाय दाबो मोनबाय आरो नोंहाबो दिनैनिफ्राय मोनजाथ'नाय नंला गोखा गोखै जाखाजोबदो होनलाय फैसिगोन नामा